खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 14 नभेम्बर 2025 मायथाइ एबा 29 कार्तिक दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा गोहो आरो फोथायथिजों बुंफबनाय जागोन। आद्रा थानाय खामानिफोरा आबुं जागोन आरो नोंथाङा मोनसे गोदान जागायनायनि खाबु मोनगोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोदै गोदै जागोन। नाथाय रागा एबा अहंकारा सोमोन्दोखौ गाज्रि खालामनो हागौ। नखराव माबा मोनसेया नोंथांनि गोसोनि साननायखौ दुखु होनो हागौ। नोंथाङा मेंनाय मोनदांनो हागौ एबा खर' सानाय जानो हागौ। मेडिटेशन आरो यगा खालामनाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों केसर गाब। वृषभ राशि। रांखान्थियारि महरै साना मोजां जागोन। खामानियाव दिदोमथि थागोन आरो गोजाम नाजानाया फिथाइ मोनगोन। नखरनि सोरबा सासेनि बोसोन नोंथांनि थाखाय खाफाल गोनां जागोन। नाथाय अलसिया आरो गोबाव खालामनाया खहा खालामनो हागौ। रावजोंबो नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय जानाय आदाराव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। खामानियाव गोख्रैथि आरो फोथायथि मोननैयाबो बांगोन। गोदान बिबानफोरा नोंथांनि लामायाव फैगोन, जाय नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोरोन्थि बुजिलायनाया गोजान जागोन। नाथाय बांद्राय गोसो गुदुं जानायाव माखासे गोरोन्थिफोर जानो हागौ। गारि सालायनाय समाव सांग्रां जा। नोंथाङा सावस्रियाव एसे लोरबांथि मोनदांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां आरो गोमो गाब। कर्क राशि। दिनैनि साना गलायमोन्देर जागोन। नखराव गोजोन थागोन, नाथाय मावख'आव एसे नारसिननाय जानो हागौ। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन, नाथाय सानस्लाबै खरसाफोरा जिंगा सिनांगौनि जाहोन जानो हागौ। मोजां मोनज्लायनाय जिउआव जानथाय एबा गोसोआरि गोजौ गाहाय थागोन। सावस्रिया सरासनस्रा, नाथाय गोसोआरि मेंनाय थाबाय थागोन। हराव जिरायनाया गोनां। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर आरो गलाब गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा जाफुंसारनायनि आगानफोराव गाखोगोन। साख्रि आरो फालांगि मोन्नैयावबो मुलाम्फा जानायनि नेरसोन नुनो मोनो। नोंथांनि समाजारि बेंखनआ गोसारगोन, नाथाय दिन्थिनाय आरो अहंकारनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि खाथि सोमोन्दोनि सोरबा सुबुंनि बाथ्राफोरजों नोंथाङा दुखु मोनहोनो हागौ। सावस्रिया सरासनस्रा बाथ्रा, खालि गावखौ बांद्राय खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 22 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना आरो खमला गाब। कन्या राशि। नोंथाङा गोजाम नाजानायफोराव जाफुंसार मोनगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा गोदान बिबानफोर मोननो हागौ। रांखान्थियारि हालोदा जौगागोन, नाथाय लोगोरिजों गोसो गोरोबलायनाय जानो हागौ। नखराव माखासे दावराव दावसि जानो हागौ। उदै एबा पाचनजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरा नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। गुरै आखुखौ लाखि। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें मुगा गाब। तुला राशि। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोजोननाय लाबोगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं, नाथाय दिनै जेबो थिरांथा लानो नाङा। नखरनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाय जानो हागौ।
नोंथांनि बिबुंथिया खामानियाव गोनांथि थागोन। सावस्रिया एसे लोरबां जानो हागौ, बेनिखायनो गावनि उदैखौ जोथोन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। वृश्चिक राशि। रांखान्थियारि नोजोरजों दिनैनि साना मोजां, नाथाय रागाखौ दबथायनाया गोनां, नङाब्ला सोमोन्दोआव गाज्रि सोमजिहोनो हागौ। खामानियाव गोजौ गाहाय जागोन। मोनसे गोजाम गोरोन्थिया सोराङाव फैनो हागौ। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय गोसोआरि नारसिनथायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि गोसोआ आध्यात्मनि फारसे आकृष्ट जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 24 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। खाफालआ गोख्रों जागोन, खामानियाव दावगानाय आरो मान मोनगोन। नखराव गोजोनथाव थागोन। नाथाय अलसिया जानायनि जाहोनाव नोंथाङा खाबुखौ खोमाना लानो हागौ। सावस्रिनि फिसा-फिसौ जेंना जानो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ, नाथाय नाङै खरसाफोराबो बांगोन। सासे गोजाम लोगोनिफ्राय मदद फैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गोमो गाब। मकर राशि। नोंथांनि खामानियाव जाफुंसारनायनि नेरसोनफोर दं। गोदान खाबुफोर ओंखारगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन, नाथाय नखरनि माबा मोनसेया नोंथांखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। नारसिननाया बांनो हागौ। सावस्रिया सरासनस्रा, नाथाय उन्दुनायनि आंखाल जानो हागौ। गावनि खामानियाव सांग्रां जानानै आवगाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 25 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा आरो मुगा गाब। कुम्भ राशि। गोदान बिथांखिफोराव जाफुंसार जागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। नोंथाङा खामानियाव बाख्नायनाय मोनगोन, नाथाय रावनिबो नंखाय समायखिराफोरनिफ्राय सांग्रां था। सावस्रि मोजां जागोन, नाथाय नोंथाङा मेंनाय मोनदांनो हागौ। नोंथाङा माबा मोनसे गोजामनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। साना मोजां जागोन। नोंथाङा खामानियाव जाफुंसार जागोन। नखराव गोजोन थागोन। मोजां मोनज्लायनाय जिउआ गोख्रों जागोन, नाथाय बांद्राय गोसो गुदुं जानाया थिरांथा लानायाव हेंथा होनो हागौ। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय नारसिननायनिफ्राय गोजानाव था। माबा मोनसे मोजां खौरां फैनायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 26 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोजा गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।